खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। नै ओमफ्राय जोङो दिनै बाजाराव थांनायदो बोरायाबो थांसिगोन नालाय ओंखायनो आङो बाजाराव थांना लाखानोसै दिनै थांसिगोन बियो। ओमफ्राय आं मायबा मोनसे नांगौ जादों आरो बेखौ लायनो थांनायदो। बिफा फिसा फट' सेलफि मारिगासिनोसो दे फैदो माम्बार। ओमफ्राय जों थांबाय थानोसै बिदिब्ला लोगोफोर थौफादो आंजों लोगोसे नायलांफादो आं मा लायनो थाङो बाजाराव। आयु पुदुम बिबारा जि समायना बारखादो। नै लोगोफोर ओइनो जोंनि माबा मwnबारिनोमोन ना मwnबारि खाथियाव बेसेबा पुदुम बिबार बारनानै दं नायनाय बिराद साफा बारदो। बिलाइआ ओरैबायसा साफा आयु गुवार गुवारनो बरिया। बाजाराव सफैबाय लोगोफोर जों दायोसो दा बाजार गेजेरखैजा बाइकखौ सोलांसै माने आं बेखौसो लायनो थांगोन नालाय माने आं अमा लायनो थांनायदो आरो अमा फिसा मालाबा नांगो होननानै मोनाखै। ओमफ्राय बोरायाबो फैनायखाय नै दा आङो लांफानो होननानै फैबाय आरो दिनै बाजाराव। जोंनिया अमाया मा जागोन बिरा लाबोजोब्बाय खोमा ना? Apa yang mana itu? Nggak ada apa ya? Belum lah. Apa tuh lah? Tidak ada. Bundina ada. Ini mari. Aku sini nih. Berapa? Tuhan orang itu boleh betul. Ini bimar zat nama ya, mi kuna beri bazat so. Ini mustani. Oh bini? Hah? Hah? Nah. Uma kelabay nih. Apa? Uma bisa labay? Labay? Dirundu mau ada. Tadi okan ya? Oh ya teman. Uma labay dari tangsै. Isi मैगं थाइगं लानानै थांसै जों। थांलायनोसै अमाखौ मोनबाय। अमा फिसा लाबायना ओमफ्राय अमा फिसानो होनो थाखाय पालिस गुन्दै लानायदो आरो जेनेबा इयो अमा फिसायाथ' फाया बाखि गुन्दै गोराखौ जानो हाया नालाय थाबनो ओंखायनो पालिसखौ लानो नागिरदों। माबा जादों नै आंलाय कमप्ला मिथाइ जादों कमप्ला मिथाइ बिबाय थायो आबाया। फालासे लानांगौ लामायाव थांना बा गुन्दै लाबाय नै फालासे लाबाय अमा फिसानो होनो थाखाय। न' मोनफैबाय जोंहानि रिंकुआ नों मोनफैनायखाय मा खुसि जासिबाय नै गोसो बोबाय थागोन आरो नै अमाया आयु नों थुदोबाय दे खानो रोंगौ नोङो? Patula nengale apa? Mabase ini nama maba petla. Patula lagi. Omaya da dampom jasde. Jane kollo salade. Oh, dasar gitu omaya. अमा फिसा लाबोबाय जोंहा माने अमानि दामा बिराद खम जादों आरो जेनेबा बेमार जाना थैसावदोंना अमा गिदिर गिदिर ओमफ्राय बेदरफोराबो खम जादों अमा फिसायाबो ओमफ्राय जोंहा लाबोबाय मासे माइ बाबा
मा जादो सोनायदो सोर नायदो नायाखै रावबो ओइ अखाना दोनबाय र' ओइ मैखुन लाबनायखौ नायनो मैखुनखौ देनाय मैखुन आरो बाजाराव थांनाया लेट जाबाय नालाय एसे मोजांखौ मोनासै मालाय लांखोन्दा न'मा नाग्लायनाय दंमोन आरो बेनिफ्राय देबारो बोसोरावथ' देबारो बोथोरनि दाबायदियावसो बेरो नालाय मोनजायाखैमोन आरो न'आव बेरोमोन आग्ला दानिया बेरला ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम जागोन आरो बेखौ मैखुनखौ ओमफ्राय बोरायाबो दिनै थांगोन ना बेनिखायनो दालि संनोसै ओमफ्राय मैखुनखौ एवनोसै फवासेल'सो जादों नै बाबा देख्लाजोब्बाय नै आबाया एसे मोजांखौनो देख्लाजोब्बाय जि साफा टुपिपिनो ओरैबायसा बाजाराव थांबानो मैखुन नागिरो सानसेबो मोना ओमफ्राय दिनै मोनबाय मोनबाबो मा गेदा गुदासो मोनदो नै बायफ्ले बुफ्ले थेवबाबो लाबोबाय आरो जानो माने जानांगोन नालाय बिराद भिटामिनबो दङ मैखुनखौ नै साफा सुनांगोन हा नांजोबदो नै